रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै खुलुमनाय सिबिनाय जासिहरबाय। बे समाव जोङो डिमाकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया जुथुमा आरो बे जुथुमाया खासिबारि गामिनि गेवलां फोथाराव जागासिनो दङ दिनैनिफ्राय। दा बे समाव डिमाकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद दा दिनै बे मेलावनो मोनसे लाइमोनफोरनि सावरायमेल लादों आरो बे सावरायमेलाव आङो गाहाय आलासि महरै बाहागो लानो मोननानै जोबोदैनो गोजोननाय मोन्दों। डिमाकुसि बियाबनि सिङाव थानाय गासै 50 गामिनिफ्राय बेवहाय बाथौ सिबियारि रायजो राजा आरो लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना बाहागो लाफैदों। लाइमोन आफादनि खावलायनाय हिसाबै लाइमोननि सेमिनाराव बिथांमोना बाहागो लादों। आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आथिखालाव जों नुबाय जेनेबा बाथौआरि लाइमोनानो जा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रानो गोबां माने आवसिया जालांदों। दा बिथांमोननि होबथानो थाखाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनिफ्राय माबाफोर राहा लादों? थारैनो जोङो लाइमोन आफाद हिसाबै जोङो जोंनि लाइमोनफोरखौ आब्रुथि दानो थाखाय बा जों आखल गियान दानो थाखाय धोरोमारि खान्थिनि गेजेरजों जों नाजाबाय थादों। दा खोथाया जाहैबाय मा, जोंना लाइमोन बिथांमोनखौ जोङो जोंनि धोरोमनि आसार खान्थि बा जोंनि सिबिनाय खान्थिफोरखौ जोंहा मा होनना बुङो, मंगलबार सान जिथुनिखि गोथार मंगलबार साना जोंहा बाथौ धोरोमनि गोथार सान आरो बे मंगलबार सानाव जोङो दिनैनि समाव जोङो लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ जोंनि आर'जनि हाबाफारिफोराव बा गामिनि थानसालिफोराव जोङो लाइमोन सेंग्रा सिख्ला बा जोंनि फरायसाफोरखौ बांद्राय मोननो हायाखै। बिनि जाहोनाबो दं, गोबां दं। जेरैहाय जोंहा जिहेथु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा स्कुल कलेज थांनो गोनां जायो। दा बे बिथिङाव जोङो लाइमोनफोरखौ फुंबिलिनि समाव मंगलबार सानाव जोङो जिहेथु मोननो हायाखै, गोबां खम जादों। दा बे बिथिङाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै आं बेखौसो खावलायनो सानो जे जोङो सावरायदों, जोंनि गोजौ लेभेलावबो सावरायदों जे लाइमोनफोरखौ लानानै धोरोमारि सांग्रांथि खालामनो थाखाय इयुथफोरखौ जिहेथु जोङो मोनसे सम जोंनि सिबिसालियाव हाबनायनि थाखाय मोनसे सम थि खालामनानै हयथ' मोनाबिलि नङाबा गुबुन बारफोराव, स्कुल गैयै बारफोराव जाहाथे जोङो बिथांमोनखौ आर'जसालियाव लांनानै धोरोमारि सांग्रांथि लोगोसे आवसारिया जानायनिफ्राय इसोरखौ गिनो, धोरोमखौ फोथायनो, समाज बेबस्थाखौ फोथायनो थाखाय जोङो नाजाबाय थादों। दा बे बिथिङाव जाय बिथां लाइमोनफोरा दिनै जोंनि खावलायनायखौ मानिनानै आखरे आखरे पालन खालामनानै थानसालि आरो न'खराव बाथौसालिफोराव आफा इसोर बोराइ बाथौखौ सुंग्रिदों, बिथांमोनखौ जोङो मोनसे गोथों लामाथिं फैनायखौ नुनो मोन्दों। आरो जों खावलायो, आं खावलायो, जाय बिथांमोना दासिमबो जोंनि खावलायनाय बायदियै थाङाखै बा लाइमोनफोरा आवसारिया जालांदों होनना सोंदों। दा बे बेलायाव थारैनो जों दुखु मोनो, बिराद दुखु मोनो। मानो होनब्ला दिनैनि समाव जोंनि लाइमोन बाथौ सिबियारि रायजो राजानि लाइमोनफोरा जाहाथे बेबायदि आवसारिया दाजाथों, धोरोमखौ आलाम लानानै सिबिनायखौ लानानै जोङो इसोरखौ गिनानै जोंनि खान्थिफोरखौ आखरे आखरे पालन खालामलांगोन। आरो लोगोसे जोङो जिथुनिखि जा थांखि, जोंहा जिथुनिखि लाइमोन होननानै बुङा स्टुडेन्ट समाव जोङो जाबायदि जानांगौ बेबायदि जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव बोर बान्सा लानानै इयुन जिउखौ दालांनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों। फारसे माने गियान होनायाव जोंहा बहाबा आंखाल जानानै दङ होननानै सानो? थारैनो जोंहा गोबां थालांदों। लाइमोनफोरनि आध्यात्मिक गियान सिबिर होननानै जोङो आं जेब्ला लाइमोनमोन, जिहेथु जोङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा बियाब, बै समाव बिथांमोना लाइमोन, दिनै जायफोर लाइमोन दङ, बै समाव हरिसिंगा आनसलिकआ लाइमोननि दैदेनगिरि बिथांमोना बिराद सांग्रांमोन आरो बिथांमोना लाइमोनफोरनि थाखाय बोसोरफ्रोमबो आध्यात्मिक गियान सिबिर होननानै बेबायदि खुंबोबाय थादोंमोन। आरो आं जेब्ला लाइमोनमोन, माने 18-19 बोसोराव दङमोन,
बै समाव आध्यात्मिक गियान सिबिराव आं बाहागो लानो मोन्दोंमोन आरो बे सिबिराव बाहागो लानो मोननानै थारैनो गावखौनो बिराद माने मोनसे आफा इसोर बोराइ बाथौआ माबा मोनसे गियान होनानै हरदों आरो बैबायदिनो आङो दिनै बे नै समसिम सफैदों। दा बेखायनो आं खावलायो जोंनि धोरोमनि गेजेरजों जों लाइमोनफोरनो इसोरनि प्रति श्रद्धा बिमा बिफानि प्रति श्रद्धा खालामनाय ध्यान शिबिरनि प्रयोजन जादों जोङो होनांगौ बिथांमोननो। दा बे बिथिङाव जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव जोंहा सावरायनाय जादों। दाखालि बयबो थेलामारायाव जोङो डेलिगेट मिटिङाव जों सावरायदों लाइमोननि जानानै जे जोंनि 11, 12, 13 बोसोर बैसोनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ लानानै जाहाथे जों धोरोमारि गियाननि मोनसे शिबिर होलांनो हायोब्ला हयथ' बिथांमोना लाइमोन जिउखौ सार्थक खालामनो हागोन बेखौ मिजिं खालामनाय जादों। दासिम खिन्थु जोङो हानाय जायाखै, जायनि थाखाय नोंथाङाबो उपलब्धि खालामदों आरो जोंबो उपलब्धि खालामगासिनो दं। थारैनो जोबोद गोजोनथाव जोंहा आसाम सरकारा दाखालि जिहेतु थेलामारानि 50,000 गौमा आर'जआव जोंनो मोनसे पेकेज फोसावलांदों। बेयो जोंनि थाखाय जोबोद बरायथाव। बिथाङा जोंनि थाखाय इन्डिजिनियास कालचारेल फेथनि जिथु सिबियारि बिथांमोननि थाखाय बेबायदि फोसावनाया जों गिबियावनो जोङो बाथौआरि हिसाबै बिथांखौ बहुत बहुत धन्यबाद होदों। जोंनि गेजेराव माने जिथुनिखि थानसालि लुनो थाखाय बिथाङा गोबां माने पेकेज फोसावलांदों, बेखौ जों बरायदों आरो जोङो आसा खालामदों जे बिथाङा जिथु बुंदों बे बुंनाया आखरे आखरे पालन जागोन बा जों मोनफ्रोमबो जिल्ला आरो थानसालिफोरा सरकारनि अनुदानजों जोंनि सिबिसालिखौ मोजाङै साबना हामना लुनानै लानो हागोन। बेजों लोगोसे नैबे फैबाय थानाय समफोराव जोंनि बाथौ जिखिनि धोरोमारि दं बे धोरोमा मुलुगाव गेवसारगोन होननानै साबना हामना जागोन होननानै सानो फोथायो। थारैनो जोङो नुदों बा दिनैनि तारिखाव दुलाराय बाथौ गौथुमनि जिथु नाजानाय आरो जोंनि सुबुंफोरनि जिथुनिखि फेथ बाथौनि सायाव गोबाङानो फोथायनाय फैदों आरो जिहेतु मिथिंगायारि सिबिनाय हिसाबै दिनै जों मोनथिनायाव UNO इउनाइटेड नेशन अर्गेनाइजेसनाबो जेनेबा इन्डिजिनियास ट्राइबेल फेथनि जिथुनिखि सिबिनाय खान्थि बे सिबिनाय खान्थिखौ जिथु नेचारेलि मोनसे माबा सिबिनायखौ नुदों आरो बिश्व शान्तिनि मोनसे बेवहाय दं बेखौ सानखांनानै UNOआबो दुलाराय बाथौ गौथुमा जिथु बाथौ सिबिबाय थादों बेखौ गनायदों, गनायनो गोनां जागोन मोनसे समाव। मानो होनब्ला जोंनि धोरोमा दिनैनि धोरोम नङा, बियो बुहुम सृष्टि जानाय समनिफ्रायनो फैनाय मोनसे धोरोम, बाथौ धोरोम, सैथो धोरोम, गोथार धोरोम। आरो बे धोरोमा बबेबा जोंनि खैसाराव गोदोनानै दङमोन, खिन्थु दिनैनि समाव मुलुगनि मानसिफोरा मोनथिदों जे बाथौआ माखौ सिबियो। गतिके जोंहा गिनांगौ गैया। ओंखायनो जों सानो, आं दैदेनगिरि हिसाबै सानो जे बाथौआ मुलुगनां जागोन सानसे समावब्लाबो।